सो गाइस अभी हम लोग पहुंच गए हैं ये ब्रिज बहुत ही हिलाता है मावग्लुंजोबसिगोन गाइस बे ब्रिजआ नै बेदर गेसाव जाग्रा हर बिसोरो बेदर गेसाव जायो बिरादनो बिसोरो Hello everyone, welcome to my channel. So guys, जों दा नै भुटानाव दंफैयो भुटान रायजोआव बेरायनो फैदों दिनै नै भुटाननि न'आ नायबिदि जायो गाइस नायनानै ला टाइमा जाबाय दायो नै खैथा जाखो 4:33 साना ओइ नै बेसेबां गोजौ दं ओमफ्राय नै बिथिंजाय वाइन शप गोजा लोंग्रानि बाहादुरि आरो बिथिंजाय भुटाननि न'आ नायबिदि जायो दसे बैयाव ब्रिज दंसै हारलां मावग्रा ब्रिज बेयाव दसे गिदिंनो नागिरबाय जोङो सान्दुङा दाथार गायसिनाव ओरैबायदि फाग्लासो नै भुटाननि माबायदि जायो गाइस नायनानै ला ओरैबायदि बरिया होननानै साउन्ड जानायनि आरो बिसिनि न'आ नांखायो नै न'आवनो नुदोंना गाइस भुटाननि न'आ माबायदि जायो गोजौनि डिजाइनखौ नाय ओरैबायदि बरिया बिसिनिया डिजाइनफ्रानो बैयाव दंसै दं नै बरियानफ्रा नै बर' आइजोफोरबो बिराद बेरायफैयो बिथिंजाय बैथिं जुखाम बागान गय बागान दंबावोसो गरम मोनबाय गाइस थाबायनानै बिरादनो दायो न'खौनो आं बिराद फसायबाय गाइस बिसिनिखौ ओरैबायदि बरिया नै हेभि स्ट्रंखा न'आ बिराद गाजा आरो इन्टेरियर डिजाइना बिराद गोगोम हेभि बिसिना बैथिंथ' हाजो गोजासो बेसेबांबा गोजौआव हाजो इथिंजाय लामाया मोननै गाइस नै बिथिं गोजौआव थाग्रा मोनसे नै बिथिंजाय नै ओरैजाय जों दलंसिमल' थांसै बैया दलं दं मोनसे ब्रिज बिसिम थांसै नै बिथिंथ' हाजोसो लामायानो जों दसे ओरैजायसो बेरायलाबायनोसै गाइस जों दायो माबायाव फाइनालि मोनसे ब्रिजखौ मोनफैबाय हेंगिं ब्रिज ना मा होनो बेखौ मावग्लुंजोबो आरो बे ब्रिजआ बैथिंजाय नै बिनो सो गाइस अभी हम लोग पहुंच गए हैं ये ब्रिज बहुत ही हिलाता है मावग्लुंजोबसिगोन गाइस बे ब्रिजआ नै बेदर गेसाव जाग्रा हर बिसोरो बेदर गेसाव जायो बिरादनो बिसोरो आबैया बुरैथारबाय नै गाइस जों बे ब्रिजआवनो फैदोंमोन आरो बरिया खानाय टें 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 वाव ये है नजारा देखो कितना भी हिलाओ कुछ नहीं होगा ये वाव गाइस बियो बिराद मावग्लुङो बे दलङा जेबो जाया आरो नै भुटाननि बियो नै सासेना गोरैजों दिंकि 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 वाव जेबो जाया गाइस बियो नै मावग्लुंजोबो आरो बे दलङा 9 बोसोरसो जायोमोनदां ओरैनो 5 बोसोरसो फैया बेयाव बिराद गाजा नांखायो बेयाव फैबाथाय गुसुनो नै राउन्ड वाव वाव बैथिंजाय नै सोरबा शुटिं खालामलागासिनो आरो बैयावथ' बिराद ना मोनगोन बायदियाव नोगोद गोलाव गाइस बे ब्रिजआ बरिया नानै वाव
ओरैबो थांजायोमोन गाइस जोंनावथ' नै थाबायबोदों जोङो दायो बिथिं थांला वाव क्या नजारा है बिराद बरिया बेयाव दायो दैया रानजोब्बाय पिकनिक जानोलाय बिराद मोजां जासिगोन बेयाव ओइथिंजाय नै ब्रिज बियो जों फट' लानांगौमोन बेयाव बरिया नै जों दायो एन्ट्रि खालामफिनसिगोन बेयाव भुटान गेटआव रिसिभ होफिननांगौ भुटान गेटआ बैथिं दङ स' गाइस जों दायो भुटाननिफ्राय ओंखारबोबाय नै भुटान गेटआ नैबेनोमोन गाइस दहाय आं फार्स्टआव लायासै ओमफ्राय नैथिंजाय थाव दिफु दङ बिराद खमावनो बिथिंजाय खमावनो मोनो भुटान रेटआव मोनो नैथिंजाय थाव दिफुआ नैबे जाहैबाय भुटान गेट दहाय आं लानो बावदों गाइस हाबलांनायाव एन्ट्रि खालामनानै एसे बिजि जाबायना बेनो भुटान गेटआ स' गाइस जों दायो नै भैरबकुन्द ब्रिज निउ ब्रिजआव सफैलायबाय भुटाननिफ्राय बेरायना फैबाय जोङो ओमफ्राय दायो भैरबकुन्द बे ब्रिजआव दङ दायो नै स्लुइस गेटआ ओरै आंनि साहा दङ ओमफ्राय नैबे जाहैबाय हाजोआ बिराद फेमास बे सानजाहा दं आरो सानजा खोला बिथिंजाय भिउखौ वाइड एंगोलाव बायदे वाव दुगैनो बिराद बरिया गाइस बेयाव भुटाननि मोनसे अरुणाचलनि मोनसे फैयो बे दैया ओरैबायदि गोजों क्लिन नायबा बिराद बरिया आयरन गैया बे दैयाव ओरैबायदि गोजों बिराद साफा नैबेथिं खोलागालथिं खिथानो आं र' पिकनिक स्पटखौ मेन पिकनिक स्पटआ ओइ साबिखौ बन्द' खालामलाय लाइट जोंगासिनो ओइ नैबेथिं जाहैबाय मेन पिकनिक स्पट गाइस बिथिंनो बरिया आरो पिकनिक स्पटआ बिथिंनो पार्टि जानायफ्रा बिथिंनो सोलियो लाला लिला गाला गिला मथ'थे डिसेम्बरनिफ्राय स्टार्ट जायो बेयाव गाइस पिकनिकआ ओरैबायदि बै हाजो दोनो गाइस माइब्रा नै माइब्रा हाजोनो बेखौ हाजारखि बारहुंखा सारअन्थाइ दै गिदिर गिदिरानो फैदों होनबाबो लांनो हाया आरो बेखौ ओरैबायदि डेन्जार बे हाजोआ माइब्रा गाइस माबायदि समाव बरिया गाइस बेरायनो बेयाव ओरैबायदि गुसु हिल्स लानोबा मोजांथार Running to you on a street. I wonder if you moved. Hope everything is going amazing for you, and you're not feeling blue. I feel the rain pour down my face, but that's alright. I smile, people passing by. Some smile back, some might not. Well, I'm always looking for a shade when it's hot. I've been low key and I'm trying to stop. Goddamn feeling good. Yeah, but up a two and off I go. Pretty afternoon, it's up.